हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर अमृत ब्रिक्स आन्दलननि जिथु बिफां गायनाय प्रसेस बेथ' जोबनानै थांबाय। बिनि गेजेराव जाय बिथांमोना मोजां गायनानै मोजां रेजिस्ट्रेशन खालामनानै दैथायहरनो हादों, आईडी नाम्बार लानानै नोंथांमोना दोनदों, बिथांमोननि थाखाय मोजां खौरां। जोंहा आसाम गभर्नमेन्टआ जिथु हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आइजोफोरनो ग्रुपआव आंगनबादि ग्रुपआनो जा, सेल्फ हेल्प ग्रुपआनो जा, बायदि बायदि ग्रुप दङ, बेफोर मेम्बारफोरनो बिथाङा गोजौनिफ्राय 10,000 रां ओरैनो फ्रियाव होनाय जागोन। नोंथाङा बेखौ थाइसेबो रां हरफिननाङा। माब्ला मोनगोन आरो बोरै मोनगोन आरो बबे सुबुङा बे 10,000खौ लाब खालामनो हागोन, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थालांगोन। आरो बिनि सिगां आं बेखौबो बुंनो सानो लोगोफोर, बिफांखौथ' गायखांबाय नङा होमबा, ओमफ्राय गोबां सुबुङानो दा कनफिउज, बिफांखौ गायखांबाय, फैसाया माला हाबफैगोन, बोरै मोनगोन, मा खालामबावनांगौ। बिनि प्रसेसा बावैनो अक्ट'बर मासाव मोनसे फर्म फैगोन। बे फर्माव आदार इन्स्टिटिउसनेल सिंगेलि जिथु बानायदों बे बिथांमोना मोनगोन ना मोना बे फर्मखौ, बा ग्रुपआवथ' गासिबो फैखाजोब्बाय। लोगोफोर नोंथांमोना मिथिखायो, जुदि नोंथाङा बबेबा ग्रुपनि मेम्बारब्ला नोंथांनि जिथु बिअल' जिथु दैदेनगिरि बिथाङा नोंसिनिफ्राय आईडी नाम्बार बिदों जानो हागौ, नोंसिनि नाम, नोंसिनि डिटेल्स गासिबो बिदों जानो हागौ। बिथ'वाखैब्लाबो नोंथाङा बेफोरखौ जमा खालामनानै दोननानै उनाव बे फर्म मोनसे फैगोन। बे फर्मआ अक्ट'बर मासाव फैगोन। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांनो मोनसे फिसा क्लिप भिडिअ आं नोंथांमोननो खिन्थागोन। नोंथांमोना नायलांबाय था आरो बेयावनो बुजिना मोनगोन जे बबे सुबुङा बे 10,000 रांखौ मोननो हागोन, बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा मिन्थिगोन। आरो लोगोफोर, जाय बिथांमोना गायनाय प्रसेस जाय थालांदों, जाय बिफां गायनो मोनाखै, जाय बिफां फुलि मोनाखै, जाय अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनो हायाखै, आईडी नाम्बार मोनाखै, फट' आपल'ड खालामनो हायाखै, स' बिथांमोननि थाखाय बे 10,000 राङा बिथांमोननि थाखाय नङा। मानो होनबा बिथांमोना थालांबाय, मा खालामनो उपाय गैया, मिन्थियैयाव बेफोरबायदि जाफ्लांबाय। जेबो नङा दे, बिफांखौल' जेनेबा गायदों नालाय, बिफां गायनायाबो जोबोद मोजांनि बाथ्रा। बाट नोंथाङा बे 10,000 रांखौ फैसाखौ मोनाखै होननानै बिफां फुलिखौबो फुलाबायनानै आबदाल खालामालासिनो दादोन। आबदाल खालामालासिनो नोंथाङा दोननाङा। स' नोंथाङा केयार खालाम, बिफां फुलिखौ बारायनो हो, देरनो हो। जेबो नङा, बे सानसे समाव बे बिफां फुलिया नोंथांखौ जोबोद सहाय होगोन। आरो लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा गावनो बे भिडिअ क्लिपखौ नायलांदो, बोरै मोनगोन आरो बे रांखौ बोरै मोनगोन, माबोरै खालामनांगौ, बोरै मा बिनि प्रसेसखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो मिन्थिनांगोन। अब्ला भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। अब्ला भिडिअखौ नायलांदो। যিসকল মহিলাই গছ পুলি ৰুব দুডাল কৰি 17 তাৰিখে তেওঁলোকৰ নাম 10,000 টকাৰ স্কিমত প্ৰথম ইনক্লুড হ'ব। যোনে গছ পুলি নুৰুব তেওঁলোকে কিন্তু নাপাব, কিন্তু ঠিক আছে। আজি সিদিনাখন পাহৰি গলো বুলি নকব, কিন্তু হ'বনে নাই? দুডালে গছ পুলি নিজৰ ঘৰতে ৰুব, অগৰ গছ ৰুব, চন্দন ৰুব, পিছত নিজৰে লাভ হ'ব, হয়নে? আচ্ছা, ইয়াৰ পিছত কি কৰিব? বেংকৰ একাউণ্টটো এবাৰ চেক কৰিব লাগিব যে মোৰ বেংকৰ একাউণ্টটো ঠিক আছে নে নাই। তাৰ পিছত আপোনালোকে এখন ফৰ্ম পাব। কোন মাহত ফৰ্ম পাব? অক্টোবৰ মাহত। ফৰ্মত আপোনালোকে লিখিব লাগিব যে এই টকা পাই মই কি কৰিম। বোলে মই হাজবেণ্ডক দি দিম, তেতিয়াহ'লে এইটো ৰসগোল্লা হৈ গ'ল আৰু আপুনিও খাব, ময়ো খাম, ঠিক আছে। তেওঁলোকে নহ'ব। যিসকলে ক'ব যে মই কিবা এটা কাম কৰিম, কামৰ লিষ্ট এখন থাকিব, 150-200 কামৰ লিষ্ট থাকিব। শালত থাকিব, গাহৰি থাকিব, গৰু থাকিব, মাছ থাকিব, সৰু দোকান থাকিব। যি থাকিব গোটেইখিনিৰ ভিতৰত আপোনালোকে এটা চিলেক্ট কৰি ল'ব। এটা চিলেক্ট কৰি লোৱাৰ পিছত যেতিয়া ফৰ্ম টম হৈ যাব, বেংক একাউণ্ট আমি কাৰেকশ্যন পাই যাম, তেতিয়া আমি আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত গুৱাহাটীৰ পৰা ডাইৰেক্ট শব্দটো কিয় কৈছো, ইনডাইৰেক্ট হ'লে কোনোবাই অলপ কাটি ৰাখে, হয়নে? সেইকাৰণে ডাইৰেক্টলি গুৱাহাটীৰ পৰা মই তাতে বেল এটা টিপি দিম, আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকাকৈ সোমাই যাব।